खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। फैगौ बिसायख'थियाव कंग्रेसआ जोबस्रांगोन बुंदों पीयूष हाजरिका। मानास नेशनेल पार्कखौ 1 अक्ट'बरनिफ्राय खुलिफिनसिगोन। हाजोआव एम्बुलेन्स ड्राइभारखौ हानजायारि गाग्लोबदों। नगावआव सासे मोसौ सिखाव हमदों। रौता सारियालिनि बालिसिया गोदानारि गामियाव सोरबां सुबुं बिहुराम बर'नि 33थि गोसोखां सान फालिदों। आसाम आरो मेघालया सीमायाव दुंहाव थासारि मोन्नैबो रायजोनि सुबुंफोरा बोरला थिर लानानै दावहा नांनो ओंखारदों। मणिपुराव थासारिया मोजां नङा फिन मबाइल इन्टारनेट बन्द। इराकनि नाइनभे प्रभिन्सआव मोनसे हाबाथिलियाव अर खामनानै सा 113नि जिउ खहा आरो सा 150 जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कंग्रेसखौ फोजोबस्रांगोन एबा कंग्रेसखौ गैया खालामगोन होननानै आं सिगाङाव गोरोन्थियै इसारा होदोंमोन। नाथाय कंग्रेसआ हारसिङैनो जोबस्रांलांगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिकाया। बबेखानि आं हिंसा जायाखै। बै सानखालि आं गोरोन्थियै कंग्रेसखौ फोजोबस्रांगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय कंग्रेसआ गावनो जोबस्रांलांगासिनो होननानै पीयूष हाजरिकाया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। कंग्रेसआ गाहायै माइनरिटि हारिनि सुबुं थानाय ओनसोलफोरावल' माइनरिटि एमएलए महरै दङसै। नाथायबा माइनरिटि भटारआ देरहानो हानाय बिसोरहाबो एमएलए दङ। कंग्रेसआ जेरैथिंबो गैखाला। आं गोरोन्थियावसो कंग्रेसखौ फोजोबस्रांगोन होननानै बुंदोंमोन। बेनि थाखाय आं निमाहा बियो। कंग्रेसखौ जों फोजोबस्रांनांगौनि गोनांथि गैया। गावनो गाव जोबस्रांलांगासिनो दङ। फैगौ बिसायख'थियाव कंग्रेसआ आरो थानायानो नंला होननानै पीयूष हाजरिकाया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। कलियाबरनिफ्राय सदियासिम बबेयावबा मोननै बियाब बारनानै कंग्रेसनि एमएलए दं नामा? ओरैहाय नलबारिनिफ्राय जनाइसिम मोनसे बियाब बारनानै कंग्रेसनि एमएलए मोनगोन नामा? गासै अखं आसामाव 3ल' कंग्रेसनि एमएलए दङसै। मोननै दिगाव कंग्रेसनि 3ल' एमएलए दङ। हाजोआरि ओनसोलावथ' गैखाया होननानै पीयूष हाजरिकाया बुंदों। मानास नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनसिगोन। टुरिस्ट सेसन 2023-2024 नि थाखाय मानास नेशनेल पार्कनि गाहाय गेटखौ खुलिफिनसिगोन। मानास नेशनेल पार्कनि फिल्ड डाइरेक्टर राजेन चौधुरीया सागान होनानै जारि खालामनाय नटिसनि गेजेरजों फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय मानास नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनसिगोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि दैज्लां बोथोरनि थाखाय थांनाय 5 जुननिफ्रायनो मानास नेशनेल पार्कनि गाहाय गेटखौ दावबायारिफोरनि थाखाय बन्द' खालामनानै दोननाय जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला टुरिस्ट सेसन 2023-2024 नि थाखाय मानास नेशनेल पार्कखौ बेखेवनायखौ लोब्बा लानानै बासबारि रेन्जआव मोनसे जर'खा हाबाफारि बानजायदों। हाजोआव एम्बुलेन्स ड्राइभारखौ हानजायारि गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। हाजोनि बुल्लद चराबारि बिलफार गामियाव जादों बे हानजायारि गाग्लोबनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला बुल्लद चराबारि बिलफाराव 3 मिनिट लेट जानायनि थाखायनो हानजासे दुथांफोरा 108 एम्बुलेन्सनि ड्राइभारखौ हानजायारि गाग्लोबदों। सा 40 दुथांफोरनि हानजाया एम्बुलेन्स ड्राइभारखौ गाग्लोबदों। दुथांफोरनि हानजाया एम्बुलेन्स गारि सिङाव हाबनानै ड्राइभार बाबुल दास आरो टेकनिशियान शाहजाहान आलीखौ गोब्राबै बुग्लिदों। ओरैहाय बे जाथायखौ लोब्बा लानानै सामिदुल आली मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला दैयाव गोग्लैनाय गामिनि सासे उन्दैसाखौ देहा फाहामसालियाव लांनो थाखाय 108 एम्बुलेन्सखौ फन खालामनानै लिंहरदोंमोन। नाथाय गामियाव हाबलांग्रा लामायाव जुलिनि पेन्डेल थानायनि थाखाय एम्बुलेन्सआ 3 मिनिट लेटआव सौहैदोंमोन। जाउनाव जायगानि खुद्रिखांनाय दुथांफोरा एम्बुलेन्स ड्राइभार आरो टेकनिशियाननि सायाव गाग्लोबो। ओरैहाय बे जाथायनि हेंथायै 108 सिबिथाइ इउनियनआ हाजो पुलिस थानायाव गांसे एजाहार होयो आरो बे एजाहारखौ बिथा खालामनानै सामिदुल आली मुंनि सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामो।
नगावनि रांलुआव सासे मोसौ सिखाव हमदों। रांलुनि थागिरि सुबुंफ्रा होसो होसो हमदों सासे मोसौ सिखाव। बेनि उनाव जायगानि सुबुंफ्रा मोसौ सिखावखौ पुलिसनो गथायनानै होयो। बबेखानि हमजानाय मोसौ सिखावखौ सामागुरिनि थागिरि मौसम आली होनानै सिनायथिनो हादों। मानै खावनाय मोसौजों लोगोसे हमनो हादों मौसम आलीखौ। नाथाय गुबुन सानै मोसौ सिखावा खाबु लानानै खारखुमालांनो हायो। खारखुमालांनो हानाय सानै सिखावा माथाम मोसौखौबो लानानै थांनो हादों होननानै मिथिनो हादों। मोसौ सिखावफोरनि हानजाया गंसे सुइफ्ट डिजायार गारिजों फैदोंमोन होननानैबो जायगानि सुबुंफ्रा सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला नगाव जिल्लानि रांलु ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो मोसौ सिखावनि उदखार सोलिगासिनो दंमोन। ओरैहाय सामागुरि सनायबालिनि थागिरि जाकिरनि न'आव पुलिसा सिग्रोमनानै मानै खावनाय मोसौखौ जब्द खालामनो हादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। अदालगुरि जिल्लानि रौता सारियालि बालेसिया गोदानारि गामियाव बिहुराम बर' फोथायपुन्जि आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों बिहुराम बर' मावथांखिसालियाव सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि 33थि गोसोखां सान फालिदों। बे गोसोखां सान फालिनायाव जायगानि आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनानै मुंख्लं सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुसुखायाव बिबार बावनाय जायो। बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि कमलाकान्त मुसाहारिया बे हाबाफारियाव दान्दिसे सम बाहागो लानानै बिबार बावहैदों आरो गेदेमा मुंख्लंनिसिम सिबिथाय बावनाय होदों। आसामनि सोनाब कार्बि आंलं जिल्ला आरो मेघालयानि सानजा जयन्तिया जिल्लानि सिमायारि सुबुंफोरा गावजों गाव नांलाय खमलाय जानानै दुंहाव थासारि सोमजिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला माइ आबादथिलियाव दै लांनाय एबा सोनायखौ लानानै बे जाथाया जाग्रोदोंमोन। मेघालयनि लाफांगाम गामिनि गाहाय एबा गावबुरा दैमनमि लिडुआ मिथिहोनाय बायदिब्ला आसामनि मानसिया मेघालयनि सुबुंखौ बुनानै हरनायनि जाहोनाव मेघालयनि लाफांगाम गामिनि सा 200-300सो रायजोफोरा बयबो बोरला थिर लानानै आसामनि सिमायाव हाबफैयो। नाथाय रावनिबो जेबो जिउ खहा जायाखैसै। मानो होनोब्ला मोन्नैबो रायजोनि पुलिसफोरा गोख्रैयैनो बै जायगायाव सौहैदोंमोन। सानथाम सिगाङावसो मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बिरेन सिंहआ गोबाव समनिफ्रायनो बन्द जानानै थानाय मबाइल इन्टारनेटखौ सिबिथाय होनायनि बिथोन होदोंमोन। नाथाय मणिपुरनि दुंहाव थासारिफोरखौ नोजोर होनानै मणिपुर सरकारा बन्द खालामफिनबाय। मानो होनोब्ला सानै फरायसा बुथारजानायनि खौराङा मबाइल इन्टारनेट बेखेवनाय लोगो लोगोनो सोराङाव फैदों। बेनिखायनो बन्द खालामफिननो गोनां जादों मणिपुर सरकारा। मानो होनोब्ला थांनाय जुलाइ दानावनो गोमानाय सानै फरायसानि सोमोन्दै रावबो मिथिथ'वाखैमोन। नाथाय जेब्ला मणिपुराव मबाइल इन्टारनेटखौ सरकारा खुलिनानै होयो अब्ला बिसोर सानै फरायसाफोरा बुथारजानाय भिडिअ'आ भाइरेल जायो। जाहोनाव मणिपुरनि फरायसा आफादा हरताल आरो धर्ना खालामनानै आयेनारि थासारिखौ फिन दुंहाव खालामदों। इराक हादरनि नाइनपे प्रभिन्सआव बुधबारखालि हामदानिया जिल्लानि मोनसे हाबाथिलियाव गिलु बालु अर खामनायाव गासै सा 113 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 150 जोखोम जादों। नाइनपे प्रभिन्सनि गभर्नर आल आलागा मिथिहोनाय बायदिब्ला बुधबारखालि हाबाथिलियाव अर खामनायनि जाहोनाव थैनायनि अनजिमाया सा 113आ रोखा जाबाय आरो सा 150 जोखोम जानायनि गेजेराव सा 8आ जोबोद गोब्राब हालोदाव देहा फाहामथाय लागासिनो दङ। पुलिसआ आथिखालाव खामथार जानायफोरनि खावसेल' देहाफोरखौ बुथुमगासिनो दं होननानै मिथिहोबावदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।